जिउ दान होगोन जों थेवबो जों हाखौ हगारना जों हगारनो हानाय नङा जोंहा बाव थैजासे रायजो जानांगौ। जोंनो मा साख्रि होनो हानो नोंसोरो मा साख्रि होगोन नोंसोरो एथ' मानसिनो जोंनो साख्रि होनो हागोन नामा जों थैनानै थांबाबो जों बे हाखौ नागारनो हानाय नङा जों बानायहोनो हानाय नङा बे आदानिखौ। सरकारा जोंनि हाखौ मा खालामनो सानखो जेनेबा जोंहा फिसा फिसौखौ लानानै रायजो जानांगौना जोंनि आबै आबौआ जोंना 100 बोसोर जोरलांबाय जोंनि आफाया 65 बोसोर जोरलांदों होमबा बे जों हाखौ बोरै हगारनो जों बे समाव रायजो जानायाव जोंहा जेबो दुखु सुखु गैयामोन आरो आं बेयावनो जन्म आं गासिबो मिथिजोबो ओमफ्राय बेयावहाय बेबायदि खालामफैनांगौ माबा गैयामोन ना बिसोरो जोंहा बिसिबां गुलाय गुजाय फिसा फिसौ लानानै बिसिबां आदानुथि जानो नागिरदों नोंसोर जोंखौ जोंनि मेगन मोदै गनायखौ नोंसोर नायनो मोजां मोनगोन नामा जोंहादि बेसेबां मोदै गदों बेसेबां दुखु नांदों जोंहा बे आदानि हा खालामफैनो नागिरनायाव बेसेबां असान्थि जादों जोंनि बिखा बिख्लो बेसेबां खामग्लिदों बुजायनि अब्रा जेरै दोमो दोमो खामदों बेबायदि दोमो दोमो खामदों नोंसोरो जों बे हाखौ मा खालामनांदों जों हाखौ हगारनो हानाय नङा थैनानै थांबाबो जों हाखौ हगारनो हानाय नङा जिउ दान होगोन जों थेवबो जों हाखौ हगारना जों हगारनो हानाय नङा जोंहा बाव थैजासे रायजो जानांगौ जोंनि हारा मुराखौबो जों बाव गारलांगोन जों बावनो थैलांगोन थेवबो जों नागारनो हानाय नङा जों होनोबो हानाय नङा जोंखौ सेस खालामनोबा खालामफै जोंखौ बुथारनोबा बुथारफै अब्लासो जोंनि हाखौ मोनगोन जोंनि फिसाफोरनो सोर साबैसोनो साख्रि होनो नोंसोरो मा साख्रि होनो नोंसोरलाय माथो हनै जों सालाखाथियाव खरदर जोंनि बिनानावफोरा रायजो जादों जोंनि बेवाइमोनहा रायजो जादों सालाखाथियाव होमबा बिसिबां लेथेर फेथेर जानानै दं बिसोरो बे साख्रि मोनदों नामा बिसोर साख्रि मोनदों जोंनो मा साख्रि होनो हानो नोंसोरो मा साख्रि होगोन नोंसोरो एथ' मानसिनो जोंनो साख्रि होनो हागोन नामा जों थैनानै थांबाबो जों बे हाखौ नागारनो हानाय नङा मोनाखै जों हाबैनोनो मोना सिङाव माबायदि दं जों हाबैनो मोनाखै जों नुवाखै जों थांदोंमोन नायनो जों सिङावनो हाबैनो मोना जों सिङावनो थांनो मोना जों खामलाबो मावनो मोनाखै बे जायगायाव थांनानै होमबा जों बे रुपसियाव होमबा जों जोंनाव बोरै आदानिखौ जों मा बानायहोनो जोंलाय बाहायलाय जों बानायहोनो हानाय नङा बे आदानिखौ।